Stars, I'm a fool for your love. Everyone, good morning. जों दायो माने कलेज थांदों आरोना नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय आरोना फैना जों दायो कलेज थांबाय दं आरोना सालथेदों आंनो दायो जोङो कलेजाव फर्म फिल आप खालामनो थांनो नागिरबाय ओंखायनो आसु बिथुर मैया सालथेमोननि न'निफ्राय फैब्रबबाय आरोना हराव सफैदों जोङो आं भिडिअ लाबोनो सानदों मोनायावसो फैनाय जाबायना ओमफ्राय ना हरनि 6ता नामायाव सफैदों ओमफ्राय दायो जोङो दिनै कलेजनि फर्म फिल आप लास्ट नालाय गासिबो माबा लानानै फर्म फिल आप खालामबाय आरोना बिदिबा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ गाइस जोङो दायो फैयै माने सिमेन्ट सापरि टाउन मोनफैथारसिगोन आरोना माने ओमफ्राय ना नैयो दा जुबलि स्कुल आरोना माबानि मा होनो सालथे खृष्टानफोरनि ना माबाना स्कुला जुबलि स्कुल ना जुबलि मडेल स्कुल होनो इंलिस मिडियामनि आरोना ओमफ्राय ना जोङो दायो थांबाय थानोसै अके गाइस जोङो दायो माने सिमेन्ट सापरि मोनबाय आरोना कलेज मोनहैसिगोनानो बारा गोजान गैला जों थाबायनासो थांदों आरोना दिनै सालथेनि रुमाव थादों नालाय थाबायना थांदों आरोना नैनो आरोना सिमेन्ट सापरि माबाया टाउना ओरैजाय सिगाङाव एसे थांबावनांगौ बारा गिदिरना आरोना जोंनि सिमेन्ट सापरि टाउना बिदिबा नायना सिमेन्ट सापरिनि मेन रड मोनबाय आरोना कलेजाव थाबायनासो थांबाय दं ओमफ्राय सालथेदों आंनो थांबाय थानोसै आरोना गारि बिराद फैबाय थायोलै बारा साउन्डफोरखौ भइसफोरखौ माबायदि खोनागोन मिथिया आरोना खोनाया लासैबो खोनागोन जानानै आं लासै रायलायदों आरोना बोरैबा मोनदों सिमेन्ट सापरि टाउन मोनबायानो होनजायो आरोना मोनबायानो ओरैजाय थाव सोग्रा दंफायो ओरैजाय जोंनिथिं थाङो आरोना लेफ्ट साइडथिं ओमफ्राय राइट साइडथिं थाव सोग्रा ओमफ्राय सिदा जोंनि कलेजथिं थांनाय आरोना माने सिलाबरदार रड होनो जोङो दायो थांबाय दं थाबायनानै सालथेया मालाय फन रायलायलांबाय दं आरोना ओमफ्राय आङो भिडिअ बानायलांबाय दं फैयै नै अट' स्टेन्ड मोनफैबाय आरोना ओरैजाय आसामिस मिडियाम स्कुल दं आरोना जोङो दायो जोंनाव कलेजाव थांबाय दं बिसिना प्रेयार गाबनाय टाइम जाबाय खोमा प्रेयार गाबनायनि मानसिफोर गथ'फोर नुदों नैयाव जोंना अट' स्टेन्ड दं आरोना सिमेन्ट सापरि टाउन माबायाव लामायाव दायो होमबा थांबाय थानोसै जोङो दायो फैयै जोंनि सिमेन्ट सापरि टाउन बारबोबाय आरोना जोंनि कलेज तिनालि मोनफैथारसिगोन ओरैजाय जोंनि सिमेन्ट सापरि पुलिस थाना ओमफ्राय ओरैजाय इउ एन एकाडेमि स्कुल दं आरोना ओमफ्राय जों सालथेदों आंजों थाबायलांबाय दं उन सिगाङाव सानैसो लोगो गाइस जोङो दानो माने फैयै जोंनि कलेज तिनालि मोनफैबाय आरोना जों कलेज तिनालि हाबसिगोन आरो दै जोंना एसे थाबायनाय नालाय एसे लासै जायो जों दायो माने कलेज तिनालि मोनफैबाय आरोना जाय लोगोफोर खबर लाहरो नों सालथेया फर्म लाना दोननो होदों आरोना लोगोफ्राबो दिनैनो लास्ट डेट नालाय फर्म फिल आप खालामजोबगोन आरोना गासिबो दिनैनो नङाबा उनाव लेट फाइन बिराद बुरजा नांगोन जाहैबाय नै गाइसमोन जों दायो माने कलेज तिनालिथिं हाबबाय आरोना ओंखारख्लायबाय जोङो दा माने कलेज मोनहैसिगोन आरोना ओमफ्राय जोंनाथ' साइन्सनि नालाय ना ओमफ्राय आङो साइन्सनिफ्राय 2000 लागोन सानदोंमोन आरोना फर्म फिल आपआ ओमफ्राय आंना दा फर्म फिल आप जागोन जाला मिथिला आरोना आं फैसाखौनो 2000ल' बिहरफ्लांबाय न'निफ्राय आं गया दुखुफिनबाय माने फर्म फिल आप खालामफैदोंमोन आं दिनै जोंना 5200 नामा आरोना फर्म फिल आपआ नोंगोना ना दा सोंना नायनोसै फर्म फिल आप जानाय नंला बायदि मोनदों आंना दिनै उनाव लेट फाइन होना नांसिगोन आरोना आङो 5000 नामा होननाय खोनादों जोंनिखौ जोंनि कलेज मोनफैबाय आरोना नै सिनियर कलेज जायखिजाया जोंनि जुनियर कलेज आरोना जों फैना दा कलेज सिङाव हाबनांसिगोन आरो रायलायनाया देनजार जाखायो जोंना जोंनाव सिमेन्ट सापरि कलेज माबा प्रग्राम जानाय मा लामायाव गेट गायना दोनदों न'बाव मानसि प्रग्राम दंमोनथाय जों दायो माने कलेज मोनफैबाय जों माने कलेजाव हाबलांबाय आरोना कलेज गेट मोनफैबाय जोंनि नुयोना आरोना जोंनि जुनियर कलेजनि गेटआ हाबलांबाय बारा स्टुडेन्ट गैया माथो फाग्ला बेसेबा दिनै कलेज गेटआनो आङो खत्म जों दायो माने जोंनि कलेजसिम सिङाव हाबफैबाय ओमफ्राय ना भिडिअखौ आं सिङावनो दोननोसै भिडिअ बेखिनियानोमोन आरोना जोंनि कलेजसिमल' फैनायनिमोन अके गाइस जों दासो कलेजनिफ्राय ओंखारबोबाय आरोना दासो जादों जोंना फर्म फिल आपआ आंबो बया खारथिंबाय आरोना दहायनिफ्राय भिडिअ लानो मोनदिया भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय आंना 1K नि खाथियाव दं आरोना नोंथांमोना आंनिखौ थाब शेयार खालायनानै 1K खालामना होदो आरोना जायो आरोना थाब 1K नि मोखां नायनो लुबैबाय नोंथांमोना शेयार खालायनानै थाब 1K खालामना होदो दे धामाका पार्टि जागोन खिन्थु दे 1K आव आंना बाय बाय